नै लोगोफोर जोंहा थावनि फिथा सावदोंमोन दिनै ओमफ्राय दा साहाजों जानोसै आरोना लाल साहाजों गाइखेर साहा गाइखेर गैया जोंहा ओमफ्राय लाल साहाजोंनो जानोसै आरोना नै सावखांबाय आं सावाखै दिनै आगैया सावदों जोंहा आङो आगैमोनखौहाय फरायनो एसे दिन्थिदोंमोन आगैया सावदोंमोन सावखांबाय नै ओमफ्राय जानोसै आरोना लोगोफोर जोङो सादो नै लोगोफोर साहायाबो लाल साहासो आरोना नै फुदुंगासिनो लाल साहा फुदुंगासिनो माने खानगासिनो फुदुंखादों आरोना जोंहा माने मानसिया 10 जन दङ दा आलासिबो सासे दंफैयो ओमफ्राय दा लोंनोसै आरोना साहाजों थावनि फिथाजों लोंनोसै मोजांसिन नागिरलायो नामा नोंबो नै लोगोफोर जानिया साहा लोंग्राफोरा नै सिथ्लायाव बोज'दो आरोना जागा थैखाय दा 10ता सोर सानै आलासि ओमफ्राय नै इथिंबो सासे दङ आलासिया ओमफ्राय नै इथिं बिमा फिसा हिसाबा फिसाजोआबो लिपस्टिक फोनलायदो नै फिथा रानग्रा जाग्रासो दङ नै जोंहा फिथा रानग्राया प्लेट सेट गैया सिखाव खावलायदो नै जा थुसिया